हे लोगोफोर गासिखौबो आं दिनैनि बे बर' मिक्सार YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। थ' दिनै नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बे गोजोनथाव खौराङा नोंथांमोननि थाखाय जागोन ना जाया मिथिया, खिन्थु आंनि थाखाय बे जोबोद गोजोनथाव खौरां। मानोना सासे मानसिया जाय बुस्थुखौ जेब्लायबो हास्थायबाय थायो, जाय बुस्थुखौ जेब्लाबो मोननो थाखाय सेस्था खालामबाय थायो, बे बुस्थुखौ जुदि हरखाबै मोनोब्ला सासे मानसिया जोबोद गोजोननाय मोनो। थिग बे रोखोमैनो आंनि बेलायावबो दिनै बेबायदि जानानै फैदों। आं जाय बुस्थुखौ मोननो हास्थायबाय दंमोन, जाय बुस्थुखौ आं नेबाय दंमोन, बे फाइनालि आं दिनै मोनबाय। बेनो जाबाय गुगल एडसेन्स लेटार। बे गुगल एडसेन्स लेटारा इउटुबारफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। बे लेटारा आंनि न'सिम सफैनो 8 डेज लादोंमोन आरो बेखौ आं 31 जुलाइ एप्लाइ खालामदोंमोन आरो बेनि उनाव बेयो मैया पस्ट अफिसाव सफैदों। बेनि उनाव दिनै फुङाव पस्टमेना दिनै आंनो बेखौ होफैदों। स' रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिमबो, गुगल एडसेन्सनिसिमबो, लोगोसे पस्टमेननिसिमबो। स' जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै जाय बुस्थुखौ दिनै मोननो हास्थायबाय दंमोन, जाय बुस्थुखौ आङो जेब्लायबो बेनि थाखायनो दिनै खस्थ' खालामदोंमोन, थ' दिनै बेखौ फाइनालि दिनै मोननो हाबाय। थ' बेनि थाखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों। थ' दिनै नोंथांमोनजों सावरायगोन बे गुगल एडसेन्स लेटार बे जोंनि थाखाय मानो गोनांथि आरो बेखौ जों माबोरै एप्लाइ खालामो बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों गुवारै सावरायगोन। स' नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नाय, अब्लासो बेनि सोमोन्दैखौ बुजि मोनगोन। मानोना गोबाङानो भिडिअखौ मोजाङै नायनो नागिरा। सोरबा आंनि बे भिडिअनि थाम्बनेइलाव नायनानै डाइरेक्ट कमेन्ट खालामो जे अमुक होननानै, खिन्थु भिडिअनि सिङाव मा दं बेखौ गोबाङानो बुजिनो नाजाया। बा सोरबाथ' आंनि मोखांखौ, आंनि महरखौ नुब्लानो डाइरेक्ट भिडिअखौ अपेन खालामनानै डिसलाइक खालामो। स' आं बेखौ हमनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ मोजाङै नाय, भिडिअनि सिङाव मा दं बेखौ मोजाङै बिजिरना नाय। बेनि उनावसो नोंथाङा डिसिसन ला दे बेखौ डिसलाइक होनांगोन ना कमेन्ट खालामनांगोन ना मा खालामनांगोन, नोंथाङा डिसिसन ला। बेनिखायनो नोंथांखौ खावलायखायो जाहाथे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै गोसो होनानै नाय। आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो बे गुगल एडसेन्सनि सोमोन्दै गुवारै सावरायदोनि। नाय, जोंनि गोबां इउटुबारफोरानो गावबा गावनि मोनसे टेलेन्ट थायो आरो बे टेलेन्टखौ दिनै मोनसे चेनेल खुलिनानै, मोनसे इउटुब चेनेल खुलिनानै बे टेलेन्टखौ दिन्थिगासिनो दङ आरो बे टेलेन्टनि जोहैनो गावबो फेमास जाबाय आरो लोगोसे मा फैसा थाखाबो एसे आर्न खालामनो हाबाय। आरो बेनि थाखाय जों गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। बे मोनसेनि उनाव मोनसे गोबां प्रसेस थायो। बेफोर प्रसेसफोरखौ बारलांनायनि उनावसो जों फैसा आर्न खालामनो हायो। नाय, आङो दिनै बेफोर गुगल एडसेन्स लेटारखौ माबायदि मोन्दों बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों सावरायनोसै। दा गिबियावनो जों नांगोन मनेटाइजेसन। दा मनेटाइजेसना जोंनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। दा मनेटाइजेसनखौ माबोरै मोनगोन? मनेटाइजेसन खालामनो थाखाय जोङो गिबियावनो चेनेला जाग्रोनांगोन 1000 साबस्क्राइबार्स आरो लोगोसे मा 4000 वाच आवार्स कमप्लिट जानांगोन। बेनि उनाव जोङो मनेटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। नोंनि मनेटाइजेसन एप्लाइ खालामनाया रिभिउ थांगोन आरो बिथांमोना नायबिजिरगोन जे नोंथांनि चेनेला मनेटाइजेसन खालामजाथावगोन ना जाथावा, बिथांमोना नायबिजिरगोन आरो जुदि मनेटाइजेसन खालामजायोब्ला बिथांमोना खालामनो हागोन। आरो खालामनायनि उनाव नोंथांनि चेनेलाव अट'मेटिकेलि नोंथांनि भिडिअसफोराव एडभार्टाइज फैनो हमगोन आरो एडभार्टाइज फैनायनि उनावनो नोंथांनि जि आर्निं, बे आर्निंआ स्टार्ट जागोन। स' जेब्ला नोंथांनि जि आर्निंआ बाराय जेब्ला $10 जागोन आरो बेनि उनाव नोंथाङा बे गुगल एडसेन्स लेटारखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। मानोना जेब्ला नोंथांनि जि गुगल एडसेन्सआव जेब्ला $10 जायो, अब्ला बे $10 जायोब्ला जों बेखौ एप्लाइ खालामनो हायो। मानोना जों $100 जायोब्लासो जोङो फैसाखौ बख'नो हायो। स' बे $100खौ जों माबोरै बहनगोन? जोंथ' डाइरेक्ट गुगल एडसेन्सनि जोङो बेखौ बहननो हाया, नङा होमबा? बेनिखायनो जों बे गुगल एडसेन्सखौ जों डाइरेक्टलि जों बेंकआव बेखौ ट्रेन्सफार खालामनो थाखायनो जोंनो बेनि गोनांथि जायो। बेनिखायनो बे गुगल एडसेन्सखौ जों डाइरेक्टलि बेंकजों लिंक खालामनाय जायो आरो बेखौ खालामनायनि उनावसो जोंनि जि फैसा, जे गुगल एडसेन्सआव जिखिनि आर्न जादोंमोन, जे आर्न जानाय फैसाया डाइरेक्टलि जोंनिया मा बेंकसिम ट्रेन्सफार जागोन। बेनि थाखायनो जोंनो मा बे गुगल एडसेन्स लेटारनि जोबोद गोनांथि। स' बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनिया मा जानांगोन? गिबियावनो नोंनि एकाउन्टआव, नोंनि गुगल एडसेन्सनि एकाउन्टआव नोंना $10 जानांगोन। बेनि उनाव बेखौ एप्लाइ खालामनो हायो। आरो बे एप्लाइ खालामनायाव नोंथाङा गिबियावनो नोंथांनि आइडेन्टि भेरिफिकेसन खालामनांगोन, जेरैबायदि आधार कार्ड बा लाइसेन्स, जिखिजाया मोनसे कार्डनि जोहै नोंथाङा बेखौ भेरिफाइड खालामनो हायो। बेनि उनाव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो बेयाव 6 डिजिटनि मोनसे पिन थायो आरो बे पिनखौ नोंथाङा जेब्ला सफैगोन, नोंथांनि न'आव जेब्ला सफैगोन बे लेटारा, आरो बे लेटारा सफैनायनि उनाव बे पिन 6 डिजिटनि पिन दङ आरो बे पिनखौ नोंथाङा नोंथांनि गुगल एडसेन्सआव साबमिट खालामनो हानांगोन। बेनि उनावसो नोंथांनि जि गुगल एडसेन्स, बे एडसेन्सआ बेंकजों लिंक जागोन। बेनि उनाव नोंथांनि जि एकाउन्टआ $100 जायो, बे $100 जानाय लोगो लोगोनो नोंथांनियाव फैसाया हाबफैगोन। थ' लोगोफोर, नोंथांमोननो दिनै आं बांद्राय गोलाव बुंनो हायासै, मानोना दायो अखा फिसा हागासिनो। बेनिखायनो नोंथांमोननो गासै डिटेल्सखौ दिनै होजोबनो हानाय नङा। मालाबा जुदि नोंथांमोननो बेनि डिटेल्सखौ नांगौब्ला आं एक्सट्रा भिडिअ बानायनानै बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बुजायगोन।
जास्ट आं दिनै नोंथांमोननो बे लेटार सफैनायखौ जों नोंथांमोननो बुंनो सानदों आरो नोंथांमोनखौ साबायखर बावनो सानदों आं दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो स्टप खालामथ'नोसै बांद्राय गोलाव खालामलिया होननानै आं सानो मानोना बोथोराबो दिनै खोमसि जाबाय अखायाबो दायो फैगौ आं दिनै बे भिडिअखौ बेखिनियाव स्टप खालामथ'नोसै आरो लोगोसे नोंथाङा दिनै आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम